गाज्रिजों जाखोफोरनि बायद'फोरा नै बा थाखा लाग्राफोरा जाम जाजोब बेयाव मोजांसो हामबा बायद'मोना थाखा लाग्राफोरा जि मोजां नुखादों आं जाथि जाथिनो जि मोजां नुदों दां जाथि जाथिनो ओरैबायदि जाम जी जाम खानालाय सारियानि हाबजेननाय गेट मोनबाय एबार खपरनि बायद'फोरा जाम एम्फौसो जाजोब्बायहाय एम्फौ बायदि एम्फौ बायदि नालाय महिला खबर महिला सबनिबो महिलानि थाखायनो हाबफैबाय माने मिटिं हलाव सिगाङावसो जिरायनो लुगैदोंमोन आङो नैबिजों हाबनांसिगोन आरो नैबिजों एक मिनिट आयो दा बर'फ्रा आयो Ini alu para konsen ada, alu para le, ini belai ne. Saya kalau mau share angge macam, share angge macam ni. Ni malah dosa terlagra ne, siang kan. Siang kita macam. आलु भारा फनसदा बिसखा सेरानो गैला हनै बिजोंलाय बोरै जानांगौ जाखो सेरानो गैला हनै